गसाइगावआव साबा एटिएम पिन दायनिगिरि हमदों पुलिसआ। दिनै गसाइगाव नोगोराव गसाइगाव स्टेट बेंक अफ इन्डियानि लांगोना मोखाङाव रां लुथिनो खायदा खालामनाय साबा फान्दागिरिफोरखौ खायो गसाइगाव पुलिसआ। बेनि मोखाङाव सोरबा रां दिहुननानै लायोब्ला सेनानै लांनो आरो एटिएमआव खायदा खालामनाय रां लुथिनो खायदा खालामबाय थानाय समावनो हमनो हादों साबा फान्दागिरिफोरखौ। हमजानाय साबा फान्दागिरिफ्रा बिहार किसानगन्जनि अजय जादव, राज कापुर, सन्जु जादव, दीपक राज जादव। जायगानि सुबुंफोरा पुलिसनो खौरां हरनायनि उनाव हमनो हायो। पुलिसखौ नुनानै खैफोद मोनदांनानै खारनो हास्थायदोंमोनब्लाबो होसो होसो हमनानै खायो फान्दागिरिफोरखौ।